गोबां बिबांनि अखा हानानै गोदान बांलाजोरा गामिनि गुदि फरायसालिजों लोगोसे गोबां न'फोरा सोरमांगा दैजों बुखार जानानै सिलिंखार। नोंगौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गोदान बांलाजोरा गामिनि गुदि फरायसालिजों लोगोसे गासै गंथाम न'खरा सोरमांगा दैजों बुखार जाना सिलिंखार जादों। बिनिखायनो बे बांलाजोरा गामिनि रायजो राजाफोरा बेफोरबायदि गिदिर जेंनानिफ्राय थाबैनो बोस्रांना होनो थाखाय सरकारनि खाथियाव आरज गाबदों। गामिनि रायजो राजाफोरा खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला गुदि फरायसालिया सोरमांगा दैजों बुखार जालांनायनि उनाव गामिनि कमिउनिटि हलावसो क्लासखौ लाहैथ'नो गोनां जादों आरो बे फरायसालियाव गासै थाखो ख'निफ्राय थाखो 5 सिम गासै 7 जन फरायसाफोर दं आरो बेबायदि जेंना सोमजिनायनि उनाव गासैबो थाखोनि फरायसाफोरखौ जयैनो मोनसे खथायाव फोरोंनो गोनां जादों। बेनिखायनो मोनसे खथायावनो जयै गासैबो थाखोनि फरायसाफोरखौ फोरोंनांगौआ जोबोद उसुबिदा जायो एबा बेबायदि फोरोंनांगौआ गोरलै नङा। बेनिखायनो सरकारा थाबैनो सुबिदा बायदियै क्लास लानो हानायनि न'फोर बानायनानै होनो नांगोन होनना गामिनि रायजो राजाफोरा खौरांनि गेजेरजों खावलायदों। जाहैबाय आंथ' बुंफेरा जाहैबाय जाम्बि मानसि। जों नैबे निउ बांलाजोरा गामियाव बिराद जारला जानानै थाबाय। दिनै जोंखौ मानि थाखाय अनसाय फैया नायफैया, गाय गार्जेफ्राबो रावबो नायफैनाय गैया। जों बेसेबां असान्थि जाबाय, रिलिफआव थाहैज्रांलायबाय, बेवबो जोङो माइरं मोना होननानै फैफिनलायबाय थाफैलायबाय, खावसे गासिबो खुरख'जोब्बाय। बेखायनो जोङो बिराद जारला जानानै दङ होननानै मेगनाव मोदै गयो। बेराफारसेनिफ्रायनो हराव ग्रोम होनानै गासिबो खुरख'लांजोबो। दैया एसे फैबाथाय सिगाङावथ' बिदि नङामोन नालाय दैया, दासो बेबायदि जालांजोब्बाय। अजों हरैसोमोन दैया, दा ओरै फैजोब्बाय। जोङो 22-23 बोसोरसो जाबाय आरो दा बेनि उनाव गासिबो दा खुरखालांजोब्बाय। स्कुलफ्रानो हनै आजां बुरजा, जोंना साथ्रफोरा दा फरायनो बिराद जारला जाबाय। स्कुलफ्रा खुरख'लांजोब्बायना, जेरैबो असान्थि जालांजोब्बाय। जोंखौ मानो नायफैया? गिदिर गोलावफ्राबो एसे एनै नायफैनांगौमोन, अनसायफैनांगौमोन। जोंना हानि बदल हाखौ नांथारगौमोन जेरैबाबो। जोंना हाखौ मोनगोन ना मोना बेखौल' एसे राहा लाहाबथारनांगोन एसेबाबो गिदिर गोलावफ्रा आरो। आं बेखौ गोदान बांलाजोरा गामियाव नुजाफैनाय आरो जोंनि माखासे दैबानाजों भुगिनांनायखौ जों माखासे निउसनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों। मानो होनोबा जोंहा थांनाय जुन जुलाइनिफ्रायनो जोंहा बहुद दैया गिदिर देरनानै आरो जोंनि न'आ माखासे लामैनो जोंहा 35थासो न'खरा खुरखालांबाय आरो लोगोसे जों बेजोंनो लोगोसे जोङो बे 35था न'खर खुरखानायखौ गिनानै आरो माखासे मानसिफ्रा साइडआबा माखासे खारनानै दं। खारनाय माने जों बै बारनानै हरै फारसे बारनानै जोंहा बाहाय लिरिफ बायदि जों थाहैनानै दङ। मानो होनबा जोंनि हाया 2 काठाल' जोंहा माने थानो थाखाय जोंहा रावहाबो बुरजा हा गैया हिसाबै जों माने बे गुबुननि हायाव जों दा थाथ'ना दंहैयो आरो। दा बिथांमोनजोंबो जों रायज्लायदों, बिथांमोनाबो होनदों माने 2 मासनि थाखायल' जोंखौ दोनगोन होननानै बुंदों आरो। बे हा बिगुमाया, जाखिनि हा बिगुमा, जों बिसोरजों रायज्लायनायनि गेजेरजों जों 2 मासखौ जों दैबाना बारजासे जों थानो थाखाय जोङो बाहाय थाहैथ'नाय जादों। आरो जों उननि बेलायाव जों अबाव थागोन, जोंहा जेबो राहा गैया। दासिमबो जोंनि थाखाय जोंहा मोनसेबो माबा जायाखै आरो। दा जोङो दा बाहाय माने 2 मासनि थाखायनो जों थाथ'नो जों रेहाय बिनाय जादों आरो। दा आदसा, जों नुनो मोनदों नोंथांमोननि गामिनि न' बां खुरखानायजों लोगोसे नोंथांमोननि जायनाखि नैबे गुदि फरायसालि बेखौ खुरखालांनाय लामायाव, दा बे समाव मा बुंगोन? बेखौथ' जोंहा स्टुडेन्टफ्रा गोबाङैनो दं। दा जोंहा बेखौ लुस्लायनानै जों बायसान्स स्कुलाथ' दा थांनायानो जाहैखाबाय आरो बिनि अनगायै जों थांथारबावोब्ला जों माने बेखौ टेम्परारि हिसाबै फोरोंनोबो जोंहा दान्दिसे एबा लुथ'हैनो जोंहा जायगायाबो गैखाबावासो। दा बिनि थाखायनो जों दा खाथियाव जोंहा कमिउनिटि हल हिसाबै दं हिसाबै जों बाहायनो दा जों दासिमाव फोरोंथ'नानै दं एबा जों बावनो क्लास लाथ'नानै दं थुमथुमब्लाबो। दा जाहाथे बेफोरखौ माखासे डिपार्टमेन्ट एबा सोरखारफ्रा जाहाथे एसे अबावबाफोर जुदि माबा मोनसे खालामनो हायोबा मोजां मोनगौमोन आङो जोंनि रायजोनि थरफनिफ्राय। बेनिखायनो जाहाथे सोरखारफ्रा एसे नोजोर होयो, आं बिनि सायाव खावलायनाय जाहैबाय। आदसा, जोंहा दा बे खुरबाय थानाय नैबे फरायसालि, दा सरकारि फरायसालि दं जोंहा गोदान बांलाजोरा हिसाबै, आरो जोंहा गामि दरथाम दं। बे गामियाव आरो स्टुडेन्टआ दं जाहैबाय जोंना 75 एबा 90 जन बेबायदिसो दं आरो। जेनेबा कुचनिफ्राय लानानै दा बे स्कुला जुदि थाङोब्ला जोंहा बेफोरखौ फोरोंनो थाखाय जोंहा बबेबा टेम्परारि हिसाबै जोंहा लुफिननो जोंहा दान्दिसे फोरोंहैनो थाखायबो जोंहा जायगा गैया। मानो होनबा जोंहा न'खराव 2 काठा हिसाबैल' दंखायोमोन हाया आरो नैबेहाय जोङो स्कुलनि नामै एसे मोनदोंमोन। दा बेखौ खुरखालांजोब्बाय। जोंना फरायसालि, सोरखारि फरायसालियाव जोंहा गुगानाय लामायाव जोंहा संग्राफ्राबो गासिबो थांजोब्बाय, पाकघर लिफटिं बिसोर मैयानि दिनाव थांजोब्बाय आरो। दा बेनि गेजेराव सोरखारफ्रा एसे एनै जाहाथे सुबिदा होयो, बेनि सायाव आं सोरखारनि सायाव खावलायहरनाय जाहैबाय आरो।
जोंनि बे निउ बांगालजरा एलपि स्कुल दा नैबे सोरमांगाया जोंनि स्कुलनि एकदम खाथियावनो आरो दा जोंनि टयलेट दंमोन टयलेटआबो थांबाय आरो किटचेन काम स्ट'र बेबो जास्ट थांनायनि लामायाव आरो थांखाबाय खाबसेयानो ओमफ्राय जोंना क्लासखौ जोङो बे दै सेराव लानो हायैनि थाखाय जास्ट ओरै अपोजिट साइडआव मोनसे कमिउनिटि हल दंमोन बेवहाय जों लाहैथ'बाय आरो टटेल जोंनि स्कुलाव गासै 78 जन गथ'फोर दं आरो छात्रफोर दा जोङो मोनसे रुमावनो बे कमिउनिटि हलावनो जयै लानाय जायो एसेबां गासिबो जों फरनिफ्राय गासै क्लास 5 सिम जोंहा 6था क्लास जायो आरो जों जयैनो लानो गोनां जायो बेवहाय जोंहा जोबोद उसुबिदा जायो बेखिनियानो दा सरकारखौ मा खावलायहरगोन सरकारखौ जोङो खावलायनो सानोदि जे जोंना मोनसे रुमावनो मोनसे कमिउनिटि हलाव क्लास खालामनांगौ एसेबां इजि नङा 6टा गोजोन क्लास आरो 78 जन जोंहा छात्रफोर दङ बेनिखायनो जोंनो मोनसे इमिडियेट माने जेराव जोङो एसे सुबिदा बायदियै क्लासखौ जोङो मेनटेन खालामनानै लानो हानाय बायदि मोनसे न'फोर बानायनानै होनो नांगोन बेखिनिखौनो आं खावलायनो लुबैयो आरो दिनै नोंथांमोननि फरायसालिया बिनि सायावथ' आं बेखौल' बुंगोन आरो जे सोरमांगा दैया सिगाङाव बेबायदि नङामोन एसे गोजानजोंमोन देग्लाय बोसोराव जोबोद गाज्रिसिन अबस्था लादों आरो जे स्कुल बिल्डिंआबो जोंना थांहां बे लामायाव दङ बे